नन्दिता। अ। जों सानैया दायो पलिटिकेल बाथ्राखौ एसे सोलोंनि दै। दे बुंलाय, इउपिपिएल नि फुल फर्मआ मा? United people party liberal. United people party liberal, नङा होमबा? इउपिपिएल नि पलिटिकेल सिम्बला मा? ट्रेक्टर। इउपिपिएल नि लिडारा सोर? प्रमद बर'। बिजेपि नि फुल फर्मआ मा? भारतीय जनता पार्टी। बिजेपि नि पलिटिकेल सिम्बला मा? लटास। बिसोरनि लटासाव मोन बेसेबां फाइलि थायो? 5। बिजेपि नि लिडारा सोर? हिमन्त बिश्व शर्मा। नेक्स्ट, बिपिएफ नि फुल फर्मआ मा? बड'लेण्ड पिपल फ्रन्ट। बिपिएफ नि पलिटिकेल सिम्बला मा? प्लाव एबा नांगोल। बिपिएफ नि लिडारा सोर? हाग्रामा महिलारि।